प्रेस मोसाहारियानो जेरावखि थाङा माने सौग्रावबाबो रायलायो आरो बयजोंबो फ्रिखा आरो दाबो बिदिनो गामिफ्राव फैबाबो रायलायो मिनियो बिदिनो जाला लोंलाबाबो जों गामिफ्रावबो लेंहरबाबो फैयो फैनानै बयजोंबो फ्रि आरो बियो। जेनेबा रायजो राजाफ्रा नोंजों आंजों बहाबा दखानफोराव सोरनि खोथा बांसिन रायलायो? बिनिनो बे प्रेस मोसाहारिनो बांसिन रायलायो आरो गामियाव। दखान गला औ बायदिसिनायाव औ बिथांखौ बांसिन मोजां मोनो आरो ओं बांसिन मोजां मोनो। दा माने बे खायजामाथि ओनसोल बा महनपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा प्रेस मोसाहारिखौ नांगौ होननानै भट होनो नांगोलाव भट होनो साखाफारा जादों नामा? ओं गासिबो बिदिनोखा बिनिनो खोथा माबाखायो आरो जेनेबा बेखौनो जाहैथे मोजाङै मोजां देरगालांथों जों गोदोनिफ्रायनो बेनोखा आरो दाबो बेनो जादों जों बेखौनो सानो आरो दाबो नांगोल जों गारनो हाया बेयावनो आरो नांगोलावनो आरो गारनो हाया ओहो। आरो बेलेगा फैयोब्ला बेलेगा फैयोबाथ' जों लाखिगोन बेयावनो बे नांगोलावनो आरो जोंना गोदोनिफ्रायनो बेनोखा नालाय दाबो बेनो जालांगोन आरो जों मानोथो बिदिनो आलदा जुलदा मानो जानो जेखौ बेखौ माबागोन सानदों जोङो बेनो मोजाङै मोजां जाथों जाहैथाया जेनेबा प्रेस मोसाहारियानो जाहैथे सिगाङावबो थांनाय बोसोरावबो मोजाङै मोजां सोलिलांदों जाहैथे दाबो मोजाङै मोजां सोलिलांथों जों बेखौनो गाबखनाय थादों आरो देरहानायाथ' देरहाखादोंबो सिगाङावबो आरो दाबो बिनिफ्राय साबसिन देरहाबावगोन आरो बेखौबो साननाय थादों आरो जोङो। नोंथांमोननि गामि आरो ओनसोलफोराव मावनायफोरा माबायदि? बेथ' बिराद मोजांखासो बयखौबो अननाय दङ आरो दाबो अनखायो। जेनेबा दायो जोंथ' दायो जोंहा सिगाङावनो देरहाखानाय दङ बिथां प्रेस मोसाहारि बिथांखौनो जों गोसो गोथारै देरहाहोगोन आरो। मानि थाखाय नोंथांमोना प्रेस मोसाहारिखौ नागिरफिनदों? जोंहाथ' ओरैनो प्रेस मोसाहारिखौ जोंहा गासिबो जोंनि बे एरियायाव गासिबो मोजां मोनजोबो ओंखायनो बिथांखौ नांफिनगौ जादों आरो जों। बबे बिसिडिसि गोलैयो नोंथांमोननिया? जोंना महनपुर बिसिडिसि। नोंथांमोननि जिखिनि गेजेरावहाय बिथाङा थानायफोर 5 बोसोर सरकार गैयाबाबो माबायदि सलायलांगोन नोंथांमोननि गासैबो बे धोनस्रि समस्ति प्लास नोंसिनि बिसिडिसि जहैयो? बे जोंनि धोनस्रि समस्तियाव जोंथ' ओरैनो जोंनि महनपुर बिसिडिसियाव जोंनिफ्राय जेबो रावबो जेबो गालाङाखै जेरै दं बिदिनो दंबाय थायो आरो जों आरो बिनिखायनो जों बे मोसाहारिखौ नांफिनगौ जादों आरो जों। दा बेजों लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदिनो परिबर्तन सरकारनिजों लोगोसे रुजुगोरा बसुमतारी बिथाङाबो दिनै इउपिपिएल केन्डिडेट ओंखारदों मोसाहारि रुजुगोरा मोसाहारि स' बेनि बेलायावहाय नोंथाङा मा बुङो बिथांमोननि थाखाय भट होनो मानो नोंथांनाव गोसो गैया नामा भट होनो? बिथाङाथ' जोंनि थाखाय जेबो मावाखै जोंनि जायगायाव फैयाबो बियो ओरैजाय बे एरियायाव फैया आरो बिथाङा थायो खोमा ओरै अदालगुरियावसो थायो नालाय बिथाङा जेबो फैया ओमफ्राय जेबो होफैयाबो बेनिखायनो जों बिथांखौ नाङा दा जोंनो प्रेस मोसाहारिखौ नांफिनगौ जादों आरो। माने नोंथांमोना नांगोलनि जों नांगोलनि सावगारियाव होखागोन आरो जों 100% देरहाखागोन आरो। नोंथांमोना सानदोंना बिपिएफ सरकार फैगोन होननानै? बे 100% फैखागोन जोंना। बिपिएफ सरकार फैगोन आरोना? बिपिएफ सरकारा 100% फैखागोन। रायजो राजाफोरा बिपिएफ सरकारखौ मानो लाबोफिननो नागिरदों? ओरैनो जोंहाथ' बिदिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव बिथांमोना जेबो जौगानाय लाबोनो हायाखै बेनिखायनो बिथांखौ जों प्रेस मोसाहारिखौ जों नांफिनगौ जादों आरो।